दिनै आसामाव गाहाय मन्त्री नरेन्द्र मदि मरान हादरारि राजालामानि ELF इमारजेन्सि लेन्डिं फेसिलिटियाव बाख्लायो गाहाय मन्त्रिनि बिरखं गाहाय मन्त्रिनि नुजाथिनायाव जर'खा एयार शो दिन्थिफुङो मराननिफ्राय गुवाहाटीयाव फैयो गाहाय मन्त्रिया सेरिंगायाव बेखेवो गुवाहाटी आरो सा गुवाहाटी फोनांजाब गोदान दालांखौ बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोदानै लुनाय गुवाहाटी सा गुवाहाटी फोनांजाब कुमार भास्कर बर्मा दालांखौ बेखेवगोन मदिया लासित घाटनिफ्राय बेखेवो IIM नि अरायथा नङै केम्पास गाहाय मन्त्रिया बेखेवना होबाय आमिनगावनि NIC नि डाटा सेन्टार आसामनि रायजोफोरनो अनथोब महरै गं 100 इलेक्ट्रनिक बास 2 रिंगायाव खानापारायाव BJP बुथ सन्मिलनाव दोलोनि मावथिफोरखौ लोगो हमो मदिया गुवाहाटीयाव गोरा रैखाथि राहा बानजायनाय जायो भरोसेमंद एवं इको फ्रेंडली बस सेवाओं की कमी इस सफर को एक संघर्ष बना देती है इसलिए मजबूत किफायती और के उद्देश्य से PM ई बस सेवा योजना 16 अगस्त 2023 को शुरू की गई। यह योजना 20,000 करोड़ रुपए की केंद्रीय सहायता से देश भर के उन शहरों में इलेक्ट्रिक बसें उपलब्ध कराती है। इस योजना के अंतर्गत बस डिपो के लिए सिविल इंफ्रास्ट्रक्चर, चार्जिंग इंफ्रास्ट्रक्चर एवं डिजिटल सिस्टम जैसे ITMS योजना में 3 से 40 लाख आबादी वाले टियर 2, टियर 3 और पहाड़ी शहरों को प्राथमिकता दी गई है। नागपुर, भावनगर एवं चंडीगढ़ में PM ई बस सेवा राष्ट्रीय डेटा सेंटर का उद्घाटन